नै आंना बिनानावा दासो शुटिं जोबनानै फैदों मानि शुट होननानै बुंबा बाबु बिमा पार्ट 2 नुनो मोनथारसिगोन अबथारला जोंनि दुब्लि बारियाव मोननाय ना आंखौ अनना हरलायबायहाय बिब' बिगुमै जानाय आयौ आथिं गोनां आव खुलुमबाय हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दं ओमफ्राय नै बोराय बुरि बाजार खालामनो ओंखारदों आरो ना नै हेलमेट बावबोलायबाय ओमफ्राय साबि बावबोलायबाय मा होनबावगोन जाखाया मा मोनबोयो नायनोसै सान्दुङाबो जा थिं थिंखा फुंनिफ्रायनो दिनै मोजांबो जादों जिफोरा रानस्रांदों दाख्लैनि अखा हाबाय थानायनि जियानो जमा जानानै दंजोबोमोन ओरै खालि दिवालीजों जाबजों थाथेनाय जायासै न'आवबो ओरै थांलाय ओरै फैलाय जियाव सुनांगौ जमा जानानै दंजोबोमोन जा बुरजा लामखादों सुस्रांनानै दे थाब फै माया मोनबाय गामियावथ' हानसैयानो जोंहा मामोनना ओंखाम गोरलै मोनजाथारसै ना बावला फैद' मा नांगौ बायना लाखिजोबखाथारनां गाबोन थांगोन नालाय नङाबा दालि गैला पियास गैला जोबस्रांजोब्बाय एखे दंखानायखौबो गैयि होननानै खोन्थानानै लाखिखाथारसै आंहा गनायनि आंनि भागा गनायनि मा दै हाबनो स्कुटिया মাছ কিনিবা আহিছোঁ দে বজাৰত মাহাজনটো আজি মাছ খাব বোলে बाजार सफैबाय बाजार सामब्राम पियाज नांगौ सामब्राम गुफुर नांगौ हाइजें नांगौ दालि नांगौ Nangdor naik kakak, nangdor. Ah di player mas naik kakak, di player bir. Naik na? Oh itu sen kayak kisah jere amar. ওই 80 টাকা দেন 20 টাকা দিয়ে আমার দাও হ্যাঁ 20 টাকা গেলাম 20 টাকা দে কাটো কাটো সব কিছে কোনে লাভাই mana kan মেলাই বিকো রো রৌ রৌ মাছের মাথা খুব ভালো লাগে খাইতে না আজকে কিবা কাপোৰটো ডাঙৰ কিবাটো দিবা কোনটো সৰুটো নালাগে खाथारबाय आं नै नाया बावलांगोन नों नै खनायाव फिसाखौ बासि थिग जखानि बारा गिदिर गिदिरखौ लानो नाङा बेसेबां होनदों 90 টাকা আর ওদিকে 20 টাকা 110 টাকা नङा बेसेबां किल' 2 केजि बेसेबां लानो नागिरदों नों बेसेबां लाना होलांनो नागिरदों होनदां 2 केजि ए लाखादो होनबालाय सामब्राम गुफुरखौबो आं बिराद पियास नांगौ जायो आरोना मा नाम दोनो पियासनि बिलोगो मैखुन फाग्लि नामानो पियास सामब्राम गुफुर हाइजें ओमफ्राय दालि आलु ओमफ्राय दावदै आरोना उन्दैनि थाखाय सामब्रामबो नांगौ जायोना बे बुस्थुखौहाय माने पियासा एसे खम नुबाथाय बोरैबा मोनखायो आरोना आं गोसोआ पियास नङाबा जाथारा ডিজেলের মধ্যে পার ডেতে 20 টাকা 50 টাকা 50 10 হলে 10 আলু না তো 15 টাকা কিনবা কত এইটা ঠিক আমাদের তো 3 গুণ বেশি আমরা তো কইনি না যে 3200 টাকা কিনতেছেন আলু কেজি কত आंनि बियो आंनि जिग्ले गारखानायसोलै थाजा थाजा फ्रेस फ्रेस
অন্য জিনিস আনো 8 টাকা পর্যন্ত ছোট ওই ছোট গামলা ছাড়ে তো আলাদা গংদা নিয়ে ওগন खर'आ दोनहरफाला बेयाव खर' खर'खौलाय माथो रुगोनसोलाय बेजोंनो ज' खालामगोन आहा हजों बैजों माथो बाबा जायो बाबानो मोनसे दोनदो मोनसे हरदो आंनो बेयाव आंनो मोनसे हरदो माखौ बासिबाय थाखोब्रा गिदिरसिनखौ जानो ना फिसासिनखौ जानो आं देरसिनखौ होब मा दं बाव जेबो भिटामिन गैया नै ओमफ्राय लान्जायाबो दोनहर आंनो नैबाव बाजारथ' खालामनानै फैबायमोनहाय ओमफ्राय मोजां खबर आरो सासे लोगो आलासि जानो लिंहरदों दा बेनावसो थांनाय जासिगोन ओमफ्राय नाखौ दोनथ'नायसो जाबावसिगोन दा मोनायावसो संनोसै आरोना दा संथ'ला अफार सफैदों नालाय थ' थांनांगोन गाज्रि मोनगोन नङाबा थ' ओंखायनो जोंना नाया मोनानैसो जानोसै आरो ओंख्रिया थ' बे बिथांखौ गोथाव संनानै जाहोलांदो मोनसे दा माखौ ओंख्रिखौ नाखौ दा सुतसुरि फान्थावजों टमेट'जों दे होमबालाय आलासि जाहैनायखौथ' होआसां लोगोफोर बाट जों फैफिनबाय आरो ना ओमफ्राय फैफिननानै नै मोनाबिलि मेलायाव एसे बेरायहैनोसै होननानै मेला बेरायनो माने बोरायना माने पस्ट अफिसाव मोनसे एटिएम कार्ड सफैनानै दंमोन नालाय ओमफ्राय बेखौबो लायनो थांगासिनो आरो जोङो ओमफ्राय मेलायाव हाबासै बिहिरनि जुनैनो अयथासार बिहिर मेलायाव गारि सा सासो नायो जोङो बोराय बुरि ओंखारजानाय नङा बाव बिदि बिहिरखौबाथाय बिराद दागासो जाबाय सिगांहायसो बिराद गिदिर दंमोन आरो मेला होनबाथाय दाउ खेला हांसो खेला गेलेनो मोनाबा इन्ट्रेस्ट मोना ना लोगोफोर स्टेट बेंकनि एटिएम गोदान निउ पिन जेनेरेट खालामनो फैदोंमोन ओमफ्राय बेखौनो दा नै फुरा लाइन आरोना एटिएमाव मानसिफ्रा जेरावबो एटिएमाव भिर एखेबारे ओंखायनो दसे नेथ'बाय आरो बुस्थुआबो सफैनायाबो दिनैसो आखाइयाव मोनखादों दासो माने गसाइगावआवनो सासे मावहैग्रा सिस्टार दङ क'क्राझारनिफ्राय ओमफ्राय जोंनाथ' पस्ट अफिसावसो फैयो नालाय गसाइगावसो नालाय एड्रेसा दाबो थ' बेखायनो गसाइगाव फैदों आरो ओमफ्राय दा बेखौ जारौखौ लाफानो थिननानै ओमफ्राय दासो जोंनि आखाइयाव गोलैखादों आरो ओमफ्राय नै दा निउ पिन जेनेरेट खालामनो नागिरबा अयथासार भिर बै एटिएमाव थांबाय बेयावबो भिर बेयावबो भिर जेरावबो भिरजोब न'आव सफैफिनबाय ओमफ्राय दाना संनायनि लाहार फाहार दाबायदि एसेबाबो बोथोर गिबि ओंखारनाय फुलकबिखौ गियो आङो ओरैनोबा मोनामनायफ्रानो एसे मारैबा मुलि साइस मोनामखायो आरोना थ' बेखायनो दै गुदुंजों एसे रुदबनानै लागोनसै आरो आङो दै गुदुंजों सुवाबा जानो बाखाथारो आं सुखांबाय बोरैबा साइसनि मोनामखादोंमोन आरोना मुलिनो दासो साफा मोनबाय बसुमतारी बिथाङा सङो ना मायो दहायथ' टमेट'जों जानो होन्दोंमोन बाट गोसोआ सोलायनानै नै फुलकबिजों जाबाय आरोना नायनोसै गाव सङो ना मायो बिथाङा गावनो संमारबाय आरोना आं संमारनाङासै आं एरनाय रोंल' लोगोफोर ओंख्रिखौ गोथाव जागोन साइस नुबाय आरोना नायनानै जाग्राल' जानोसै दा नै आंना बिनानावा दासो शुटिं जोबनानै फैदों मानि शुट होननानै बुंबा बाबु बिमा पार्ट 2 नुनो मोनथारसिगोन बावथारला सानसेसो नांबावगोन शुटिंआबो जोबखाबाय दिनैनो औ ओंखारसिगोन खथ' गोथाव संनानै दोनदों हांसोखौ नोंगुमैया बैयाव संनानै दोनबाय आङो थेंक इउ जासोथारनोसै नै बिनानावफोरनि अननायाव मा लाबोदों नै आंना बिनानावफोरा हाबाब जाख'नो हाला
এখানে কি আছে রে ইয়ার ভিতরে সিংড়া এটা খাইলে আমি ভাত খাইতে পারবো না আমি না খাং ना होसनबाय जा गोथाव मोदोमबाय बिदैखौ बारा बुरजा दाख्लांदो थाग ओंख्रि साखिनो होदों नै गाव संनायखाय जि गोथाव मोदोमखाबाय संख्रि एसे जा गोथाव सङो बिमानि आखाइ लादों नालाय बिमायानो जा गोथाव संखायो आंना बिखुनजो बिमाया बिमा गुरुआ थ' बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ थेंक इउ फर वाचिं बाय बाय गुड नाइट